easing entry-level collateral-free credit for our rural units that are just गामि रायजो राजाफोरनिफ्राय जों रिपर्ट मोनदों जत' कालप्रिट दायनिगिरि बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ दायनिगिरि समाव बेबादि गाज्रि जाथाय जाफेराखै दा फार्स्ट टाइम जादों बा मिस्टेकलि जाबाय खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनै आं भिडिअखौ लानानै फैनाय जादों गिबिसिनथारावनो जोंनि आथिखालनि रायजो सभानि एमपि प्रमद बर' सारनि भिडिअखौ जोङो ससे खोनासंग्रोगोन बिथाङा मा बिख'नानैहाय लाबोनो सेस्था खालामदों नैथियावहाय जोङो खोनासंगोन खोरोमदाव औवारि सारनि बुंनायखौहाय ससे जों खोनासंगोन रायजोफोर थामथियावहाय प्रहलाद ब्रह्मआ रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंदों बेखौबो जोङो खोनासंगोन जोबनायाव बिक्रम दैमारिया मा बुंनायमोन बिनि सायावबो जोङो बिजिरनानै बाथ्राफोरखौ सावरायलायगोन बे समाव खोनासंदो रायजो सभानि एमपि इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारा रायजो सभानि बाजेटआवहाय मा खुगा बेखेवहैदों MSME डेवलपमेंट बिल 2026 नोटिस कॉन्टेक्स्ट में सर मैं कुछ बोलना चाहता हूँ ये बहुत बढ़िया बिल है सर इसमें नोटिस कॉन्टेक्स्ट में कुछ सुझाव है मेरी तरफ से सर फर्स्ट द इंट्रोड्यूस ए क्लाइमेट रेजिलेंट क्लोजेस our entrepreneurs are remarkably resilient despite facing various natural disasters to safeguard them we may introduce a disaster linked credit adjustment clause providing the structured loan repayment flexibility and interest relief during natural calamities. Point number 2 sir expand initial access to capital while the bill focus on resolving delaying payment is a significant milestone. We can build on this by easing entry-level collateral-free credit for our rural units that are just starting out. Microfinance institution may also be added in the ecosystem so that credit flow is easier for this sector. Sir, empower traditional heritage economy by providing special clauses for sericulture, handloom weavers, artisan and tourism linked MSME will help the units to directly connect to national market. Strengthening physical infrastructure sir. Sir इसमें मैं बोलना चाहता हूँ ये MSME को link with the Skill India digital hub portal. This will help MSME unit to get success to skilled manpower pool. This is something that the MSME would not be able to afford on its own. The ministry can work with Ministry of Skill Development and Entrepreneurship to develop a common roadmap under which skill upgradation requirement of MSME can be integrated close to the skill gap. Sir, the setting up an MSME facilitation center in Kokrajhar and strategic new branches across Northeast India will bring the government hand-holding straight to the doorstep of our youth. Congratulations जासिआं प्रमद बर' सारखौ यानिकि इउपिपिएल नि साफ्रोमबो मावथिफोरखौहाय MSME माइक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस दा बेखौहाय दिनै रायजो सभायावहाय बिख'नानै लाबोनोहाय खुगा बेखेवदों क'क्राझार टाउनावहाय MSME गायसननो थाखाय दा MSME खौ जुदि मोनोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां मोजां जागोन बेखौहाय जायफ्रा गोरोंखा ना जायफ्रा मोनथियो MSME नि सोमोन्दै नै बिथांमोना हयथ' गोजोननायबो दङ आरो बिथांमोना मोजां मोनदों नाथाय सोरबाया MSME नि सोमोन्दै मोनथियाबो जानो हागौ दा MSME आ मा दा बेखौहाय जोङो MSME होननानै बुङोब्ला माइक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस होननानै जोङो मिथिनो मोनदों दा बे माइक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस खौ जुदि क'क्राझार टाउनावहाय गायसननो हायोब्ला अब्ला बर' हारिनि थाखाय बेसेबां डेभलप जागोन बेखौहाय इयुननि समावसो नुगोन रायजोफोर दा अब्ला रायजोफोर जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय प्रमद बर' सार बायदि सासे दैदेनगिरिया बर' हारिखौहाय माबोरै गोजौआव लांनो हागोन आरो बर' हारिनि थाखाय माबायदि डेभलप खालामोब्ला मोजां जागोन बेफोरखौ मावगासिनो दङ फारसेथिं जों मिथिगौ रोंगोरा नार्जारी सारनि थ्रुयैहाय गोबां स्किमफ्रा भारत सरकारनिफ्राय फैगासिनो दङ ना थेवबो जोंनि बर'नि माखासे खना खनला थानाय
माखासे दैदेनगिरि लिडारफोर आरो रायजो राजाफ्रा इउपिपिएल नि सीएम आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि मावथिफोरखौहाय भेलु खालामा रायजोफोर मिथिबायना दा सोरबायदिखौ भेलु खालामो हाग्रामा महिलारिखौसो भेलु खालामो मानोना बिथांनि सरकारा जाहैबाय MSME आ मा बिनि सोमोन्दै बिथांमोननि लिडारफ्रानो हयथ' सोरबाया मोनथिया बेनिखायनो बिथांमोना सापर्ट खालामनोबो गोसो गैया आरो मावनोबो रोङा बेनिखायनो बिथांमोना साज्रां मात्र लोंनाय जानायखौ खाबु होनानै रायजो राजाफोरखौ आन्दायहोनोल'सो गोरों बेनिखायनो आथिखालनि जायफ्रा गोरों गोराफोर बिथांमोना नाजागासिनो दङ बर'खौ फोसाबनोहाय नैथियावहाय खोनासंदो खोरोमदाव सारा मा बुंदों बै मानसि महरै दानब साथामा जेरैबायदि बुथारदों जोंथ' ओरैबायदि नांदों आसलते बिसोरो जेरैबायदि सिस्टेमेटिक भाबै बुथारदों बे बुथारनायखौ नायोब्ला बिसोरो प्रफेशनेल किलार्स पुलिसा बिनि सायाव नायबिजिरनांगौ नङाबा खेबसेल' बुथारनाय बेबायदि रोंगौथि थानाया इसेबां मोजां बिसोर बुथारनो हाया नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय जुलाइ दाननि 28 अक्ट' खालार खालि सासे आरो 29 अक्ट' खालार खालि सासे फुंखा बसुमतारी आरो जीवानन्द राजु बसुमतारीखौहाय नायगार बुथारनाय आरो गावथारनाय जाथाया जानानै थांबाय दा बेखौ लानानै मैयानि समावहाय बिजिनियाबो बन्द जादों दा बुंनो थाङोब्ला जीवानन्द बसुमतारीया जोंनि बर' हारिनि थाखाय सासे दैदेनगिरिमोन होननानैहाय जोङो बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा आरो जीवानन्द बसुमतारीया मानो बुथार जादों बेखौ हयथ' सोरबाया मोनथियाखै ना जीवानन्द बसुमतारीखौहाय सिफुं हटेलावहाय सासे लाइमोन सिख्लाखौ रैखा खालामनायनि थाखाय बै जायफ्रा दिनै साथाम हमजानानै दङ बे साथाम हमजानायफ्रा जौ लोंनानैहाय गाज्रि बेबहार खालामनायनि थाखायनो जीवानन्द बसुमतारीखौहाय खिथेर लानो थाखाय बिसोरो लामायावहाय बेंथेनानै जिउ फोजोबदों दिनैहाय क्लियार नोंथांमोन रायजो राजाफोर दा बेबायदि दायनिगिरिखौहाय माब्लाबाबो रेहाय दाहो जेब्लासिमहालागै न्याय मोना अब्लासिमहालागै बिसोर साथामखौहाय माब्लाबाबो रेहाय दाहो आंबो बेखौहाय रिक्वेस्ट खालामो आबसुनि फारसे दा आसाया थाबाय आबसुनियावहाय आबसुआ गासैखौबो मावो आरो आबसुआ माब्लाबाबो नंखाय खामानि मावा बेखौहाय जों बयबो नुबोगासिनो दङ रायजोफोर दा बेनिखायनो आं आसा खालामदों खोरोमदाव सारमोन आरो जेसेबांनाखि फरायसा आफाद नोंथांमोना गनायनानै दाला जेब्लासिमहालागै बे साथामखौहाय फासिनि साजा मोना मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन आरोबाव नैबे जे फुंखा बसुमतारीनि फेमिलि बिनि थाखाय जेसेबांसिम न्याय मोना एसेबांसिम ट्राइबेल सुरक्षा मंचनि मिस्टार आयंमोना माब्लाबाबो गनायनानै दाला नांगौ जायोब्ला नोंथांमोना मानिथाराब्ला क'क्राझाराव थानाय सेक्रेटारियेटनि दरखं मोखाङावहाय नन स्टप उखैहाब सोमावसारनायखौ ला हाग्रामा महिलारिया जेब्लासिमहालागै बिटिसि सरकारनिफ्राय फिननाय मोना मानोना बिटिसि सरकारनि EM जेम्स बसुमतारीया दिनैसिमबो खुगा बेखेवाखै मा खारनै बे जाथाया जानानै थांखो ना बेखायनो न्याय नांगौ आरो बिनि फेमिलिनि थैजासे सोलिनो हानाय माखासे सुबिदाखौ नांगौ बेनिखायनो ट्राइबेल सुरक्षा मंच आरो गामियारि रायजो राजाफ्रा मालाबाबो गनायनानै दाला जाहाथे इयुननि समाव बेफोरबायदि जाया दानिया फैदो बे फुंखा बसुमतारीनि न'खरावनो थांनानै प्रहलाद ब्रह्मआ मा बुंहैदों बे राजखान्थियाथ' बेखौनो खालामखागोन अपोजिशना पजिशनखौ बेबादि समालोचना खालामनाय बे जाबाय डेम'क्रेसिनि मोनसे केरेक्टार बेनिफ्राय रावबो जानगाराव थानो हाया जेखि जाया मानो बेवहाय माने जास्टिस इनजास्टिस जादों दा बेखौ सोरबा सासे आं बादि बा सोरबा पलिटिकेल पार्टिया बुंनायनि अधिकार गैया जोंहा CBI दं NIA दं CIT गानानै तदन्त खालामगोन इनजास्टिसा सोर खालामदों दा बेखौ तदन्त संस्थाफ्रा गावसोर खालामगोन बेवहाय सोरबा राजखान्थि गाबोनायनि खुनु बाथ्रा गैया जायखिजाया जाथाया अननाय जादों बेखौ जों बुंनो हायो दा दसिया सोरबा बे पलिटिकेल पार्टिया जे बेखौ थांनानै जे बेखौ मार्डार खालामदों मादों बिदिनि खुनु बाथ्रा गैया आरो BPFनि सरकार समाव बेबादि गाज्रि जाथाय जाफेराखै दा फार्स्ट टाइम जादों बा मिस्टेकलि जाबाय प्रहलाद ब्रह्म आं ओरैबायदि सानदोंखि BPF पार्टिया दासो सरकार सालायजेनदों
नोंथांनि बुंनाया बेबायदिनोखा पइन्ट ना बिपिएफआ दासो सरखार सलायजेनदों बेनिखायनो नोंथाङा बुंदों जे बिपिएफनि समावहाय माब्लाबाबो बेबायदि जाथाया जाफेराखै बहा जोनोम जानायमोन नोंलाय माब्ला जोनोम जानाय इउपिपिएलनि सरखार दानाय समाव ना माब्लानि समाव जोनोम जानाय नोंलाय 2003 निफ्राय लानानै 2020 सिमावहाय सरखारा सोरनिथो गेजेर ससेयाव थांनाय 2020 निफ्राय नैबे 25 सिमहालागैल' गुबुन सरखार सालायदों मिथिबायना सोरनि मेगनखौ खाथेनो सानदों प्रहलाद ब्रह्म जुवादार नोंथांमोना जुवा गेलेनो मोननायखायनो पाब्लिकखौहाय थगायनो बिराद गोरलै मोनो नङा होनब्ला रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रहलाद ब्रह्मआ मा बुंदों बाय मिस्टेकआव गावथारदोंनो बेबायदिनो बाय मिस्टेकआवनो मानसिखौहाय गावथारलांबाय थागोन नामा अब्ला बिपिएफ सरखारा थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि मास्टारफोरखौ सिन्थायनो बाय मिस्टेकआव गावथारबोदों प्रफेसारफोरखौ सिन्थायनो बाय मिस्टेकआव गावथारबोदों सोरबा लाइमोन सेंग्रा सोरबा देरफुनाय लाइमोन सेंग्राफोरखौ सिन्थायनो बाय मिस्टेकआव गावथारहोदों बेबायदिनो गावथारहोलांबाय थागोन नामा प्रहलाद ब्रह्म अब्ला ना नोंथांमोना राक्षक नामा थै सोबग्रा बर' जाथिनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनोहाय दिनै जों मिथिगौ दुखुथिया न'खर बेयाव थांनानै खेला गेलेहैदों थामासा खालामहैदों बिसोरबायदि मानसिखौहाय सोनोबो नाङा बिसोरखौनो आर'नाइ गानहोबावोसो ना बेबायदि मानसिखौ मालाबाबो एलाउडबो दाख्लाम आरो रायजोआवहाय माब्लाबाबो चान्स दाहोसै रायजोफोर दा बिक्रम दैमारियाबो ओंखाम जानायजों दै लोंफानाय बायदिबा गोरलै बाथ्रा लानानैहाय बेसिनि न'खरावहाय बाथ्रा बुंहैदों बिथाङा दंफां दाननायजोंहाय रुजुदों मानसिनि जिबनखौहाय ना नंगौ मानसिनि जिबनखौ दाननोब्ला माब्लाबाबो मोनफिना दंफांखौ मोनफिनो नाथाय दंफाङा बेसेबां बोसोर लायो दंफांखौ मोनफिननो थाखाय बिक्रम दैमारि एसेबां जाम्बा बानायनानै फैदों नोंथांमोना ना फुंखा बसुमतारीनि न'खरनि मानसिफोरखौहाय होसोनांगौसोमोन बिसोरखौहाय साज्रांजों साला ओरैनो थामासा गेलेनो थांग्रा मानसिफोरखौहाय नोंसोरनि थाखायनो दिनैनि समावहाय बेफोरबायदि गाज्रि थासारिया जागासिनो दङ ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन ना गोरोन्थि बुंदों नामा आङो दिनै आङो बिसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जोबोद दुखु मोनदों दुखुनि सायाव दुखु हैग्रासो बिसोर मानसिया मिथिबाय दा अब्ला गोजोनथोंसै रायजोफोर बेसिखिनि भिडिअखौ आं फोजोबनाय जाबाय जायफ्रा आंनि बुंनायाव गोरोन्थि बुजिबाय नोंथांमोना सुज्रायनानै लादो आरो मोजां मोनदोंब्ला हायोब्ला चेनेलखौबो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होलायब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि